खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 12 जुलाइ 2023 बुधबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ बयजोंबो अनजागोन आरो अनसायजागोन गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन देहाया मोजाङैनो थागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां मोननोबो हागौ रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन गियाननि थाखाय गियाननि आंखाल जानाय नङा सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ बिमा बिफानि अननायफोरखौ मोननोबो हागौ बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन गोसोनि बोलोआ दिनै बांनो हागौ समाजाव बयजोंबो मान होजागोन लाइमोनफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ गोसोखौ दिनै जोबोर गलाय गुजाय मोनगोन गोसोनि साननायफ्रा टेबोर नांनोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा नङा माबा मोनसे गोरोन्थिबो जालांनो हागौ समाजाव मान मोननो हागोन रांखावरियाव बारा मोजां नङा आयनिख्रुइ खरसाया बांसिन जानोबो हागौ बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ गोसोनि साननायफ्रा देबोर नांगोन बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन सोरबा लोगोजों नाथाय रायखोमा जानोबो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ लाइमोनफ्रा दिनै जोबोर आला खाला जागोन मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां बयजोंबो अनसायजागोन गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन बयजोंबो अनजागोन आरो अनसायजागोन गोबां बिथिङावनो जाफुंसार जानो हागोन गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा देहाया दिनै मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन समाजाव मान मोननो हागोन गोसोनि बोलोआ बांगोन गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन आरो लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिकबो जागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ गोबां बिथिङावनो जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ गोसोनि साननायफ्रा टेबोर नांगोन गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ समाजाव लोगो लेवा बांगोन सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनलायनो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै टेबोर नांनोबो हागौ नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव माबा नङा माबा मोनसे हेंथा फैनोबो हागौ रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन गुबुननिफ्राय हेफाजाब मोननो हागोन समाजाव मान मोनगोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन अब्लाबो नाथाय लाइमोनफ्रा जोबोर आला खाला जानोबो हागौ सिंह राशि गिबि हांखो म थ दिनैनि साना जोबोर मोजां गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारनो हागौ सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनोबो हागौ गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन समाजाव बयजोंबो मान होजागोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन गोबां बिथिङावनो जाफुंसारगोन
गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। समाजाव बयजोंबो मान होजागोन। गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनोबो हागोन। देहाया मोजाङैनो थागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारनो हागोन। गोबां मोजां खाबुबो मोननो हागौ। सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाब मोनगोन। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनो हागौ। पजिटिभ साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गोथों आरो गोग्गो साननो हागोन। सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां। अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया मोजाङै थागोन। गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। तुला राशि गिबि हांखो र थ दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानोबो हागौ। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव गोब्राब जानोबो हागौ। माबा नङा माबा मोनसे गाज्रि खौरांबो मोननो हागौ। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो। मोननो गोनांखौ मोननो गोब्राब जानोबो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनिबो फैनो हागौ। समाजाव नाथाय मान मोननो हागोन। बहाबा थाङोब्ला लामा सामायाव सांग्रां जानांगोन। सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ। गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। गोदान थांखि लानो रोंनाय नङा। सेंग्रा सिख्लाफोरा दिनै जोबोर आला खाला जागोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गोसोआव दिनै गोग्गो साननाय फैगोन। पजिटिभ साननो रोंगोन। सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। समाजाव लोगो लेवा बांगोन। गोबां मोजां खाबु दिनै मोननो हागौ। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन। गोसोनि बोलोआबो बांनो हागौ। समाजाव बयजोंबो मान होजागोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना जोबोर मोजां। सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। समाजाव बयजोंबो मान होजानो हागौ। देहाया दिनै मोजाङै थागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनिफ्राय दिनै थोजासे हेफाजाब मोननो हागौ। सोरबा लोगोजों बाख्नाय जानो हागौ। गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा देबर नांगोन। गोसोआव दिनै गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव माबा नङा माबा मोनसे हेंथा फैनोबो हागौ। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जानोबो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव गोब्राब जानो हागौ। न'खराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागौ। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायनो गोब्राब जानोबो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम।
कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना जोबोर मोजां नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन सोरजोंबा बाख्नायजानो हागौ गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन माबा नङा माबा मोनसे मोजां खौरां मोननोबो हागौ गोसोआव दिनै पजिटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन समाजाव बयजोंबो मान होजागोन बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागौ गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ आरो बिमा बिफानि अननाय बोरखौबो मोननो हागौ बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ बयजोंबो गोरोबनो गोब्राब जागोन गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा गियाननि आंखाल जानोबो हागौ गोबां जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ गोसोआव दिनै नेगेटिभ साननायबो फैनो हागौ सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियावबो मोजां होनजायो नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन अब्लाबो नाथाय सुथुरनि गाज्रि नोजोर थानो हागौ सांग्रां जानाया गाहाम लाइमोनफ्रा जोबोर आला खाला जानोबो हागौ। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों।